दिनै बड'फानि जि गोथार जि जोनोम जायगा बरागारि गामियाव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावखानाय बायदि जि मडेल भिलेज बा आदर्श गामि बे आदर्श गामिनि जिखिनि जोंहा मास्टार प्लान दंमोन बे प्लेनिंफोरखौ मावफुंनायनि थाखाय बेयाव बबे जायगायाव मा हाबाफारिखौ जोङो प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामगोन रायजो राजा आरो बेयाव जि जोंहा मोनसे कनस्ट्राक्सन कमिटि दङ आरो गामिनि गासैबो मेलेमजिबि सानसुमै समाज सिबियारि समाज दैदेनगिरि गासैजोंबो जोङो ज' लोगो हमलायनानै खनसे जोङो रायलायदों आरो बेयाव माखासे हाबाफारिया हाबदान जानानै दङ बेखौ इमिडियेटलि कमप्लिट खालामनायनि थाखाय जोङो बेयाव माखासे बाथ्राफोरखौ सावरायबाय आरो डिपार्टमेन्टेलि जिखिनि हाबाफारिफोरखौ जोङो मावनांगौ दङ गुबुन गुबुन दिगाव बे गासैबो प्लेनिं आरो पलिसिखौ जोङो मोनसे टेन्टेटिभ टाइमनि गेजेराव बरागारि गामिखौ डेभेलप खालामनाय बरागारि गामिखौ आदर्श गामि हिसाबै जि फोसावनायनि उनाव जिखिनि जोंहा प्रजेक्ट आरो प्लेनिं दङ बेखौ मजबुत खालामनायजों लोगोसे गामिनि थांना थानाय जिउआव जि लाइभलिहुडनिफ्राय लानानै बे गामिखौ जौगाखांहोनायनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार बिथिङाव आरो इक'नमिक बिथिङाव बा ससियेल जि माने समाजारि थासारिखौ गोग्गो आरो गोथार खालामनायनि बिथिङाव जिखिनि हाबा मावनो गोनां दङ आरो बिश्वनि बा भारतनि गुबुन गुबुन जायगायाव आदर्श गामिफोरखौ जेरैबायदि डेभेलप खालामदों बेबायदि माखासे रेफारेन्सखौ लानानै प्लेनिं आरो प्रजेक्टनि गेजेरजों बड'फानि जि जोनोम जायगा बर' हारिनि जि माने मोनसे एपि सेन्टार बर' हारि माने माहारिबाद बर' हारि गेरेमसा हारि दानायनि थाखाय आरो बर' हारिनि अस्तित्व रैखानि थाखाय आत्ममर्यादा आत्मसन्माननि थाखाय बड'फाया बे गामियाव जोनोम मोननानै माहारिबादखौ लानानै माहारिनि जौगानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनानै गालांबाय आरो बे गामिया बर' हारिनि थुलुंगानि गामि आरो बे गामिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फिउचाराव जेरैबायदि मोनसे मिजिं आरो सिमां दङ बेखौ डेभेलप खालामनायनि थाखाय गासैबो बिथिङाव जों हाबा मावनो जोङो साखाफारा जादों आरो बिनि थाखाय जिखिनि दङ बबे खामानिया बबे टाइमनि गेजेराव मावफुंजागोन बे गासैबो बाथ्राखौ जोङो पर्यायक्रमै सावरायनानै मावफुंगोन दा बेखायनो दिनै बरागारि गामियाव फैनानै रायजो राजाजों सावरायनानै बेयाव मावफुंनांगौ माखासे हाबाफारिनि सायाव जिखिनि जोङो माने एजेन्डा लाबाय बेखौ लानानै आङो गामिनि रायजो राजानि जि माने मतामत समर्थन आरो गोसो गुदुंखौ नुनानै आङो गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव गामिनि रायजो राजानि गासैबो बिथिंनि मदद आरो हेफाजाब बिथांमोननि साजेसन बायदियै एबसुनि प्लेनिं आरो पलिसिखौ जोङो ज'है शेयार खालामनानै सरकारि बेसरकारि माखासे जोङो स्पन्सरशिप आरो माखासे बिथांमोननि अनसुंथाइनि गेजेरजों बे गामिखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जों 100% खामानि मावगोन आरो बेखिनि बाथ्राखौनो आं दिनै फोरमायबाय गोजोन्थों।